खुलुमबाय गिबियावनो बडलेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउट्युब चेनेलनि गाहाय सुजुगिरि जानानै नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बडलेण्ड हालामाव मोनसे रंजाथाव खुसि जाथाव मोनसे थासारि फैदों, जेरावबो खुसि रंजानाय जादों आरो जेरावबो जों नुनो मोनदों जे जायफोरा गोरोबथायाव सागान होदों बिथांमोनखौ बरायनाय गोजोननाय मोनसे थासारि जादों। बेबायदि गोजोन थासारिनि गेजेरावबो राजखान्थियारि माखासे गाब फुनलायनाय खोथा बा दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेफोरबायदि खोथाखौ दिनै सावरायाबालासिनो बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बडलेण्ड हालामाव सरासनस्रायै जर'खायै सावरायनो लादों चिरां जिल्लानि माखासे गाज्रि बा दुखुनांथाव सावगारिखौसो जों बेहाय सावरायनो नागिरदों। बयबो मिथिगौ सोलोंथाइयानो जादों समाजनि हारिनि दावगानायनि मोनसे सिनस्रि। गुन गोनां सोलोंथाइ लायोब्लासो, सोलोंथाइ लानो हाबासो समाजा दावगागोन बा जोंनि मुलुगाव दावगासारनो हागोन। सोलोंथाइ गैयाबा गियान मोना, सोलोंथाइ गैयाबा सोरांनि लामा फैनो हाया बा जोङो गियान मोनफुंनानै दावगालांनो हानाय नङा। बेखायनो बुंनाय जादों फरायसालिखौ गियाननि मन्दिर, गियाननि थानसालि एबा गियाननि मोनसे फसंथान। बेबायदि फसंथानानो जुदि लासैनो थैलांनो हमोब्ला मा जाथावनो हागौ बा बेबायदि जायोब्ला आरो दुखुनांथाव जेबो गैलिया। बेखायनो बुंदों दिनै खुसिनि गेजेरावबो दुखुनि रादाब होनो नागिरदों नोंथांमोननो। मैयानिफ्रायनो सावरायजाबोगासिनो दङ बडलेण्ड हालामनि जोंनि चिरां जिल्लायाव गं 85नि बांसिन गुदि फरायसालिया थैनायनि लामायाव फैबाय। थैनायनि लामायाव फैनायनि खोथाया बेनो, बर' गुदि फरायसालिफ्राव गोबां अनजिमानि बा खम जालांनायनि जाहोनावनो फरायसा फरायसुलिफोरनि अनजिमाया खम जालांनायनि थाखायनो बेखौ सोरखारा बन्द खालामनायनि राहा लानो गोनां जागोन होननानै खौरां ओंखारनायखौ जों मोनदों। दाना बे बन्द जायोब्ला गं 85 फरायसालिफ्रा गुदि फरायसालिया जुदि बन्द जामारोब्ला मा थासारि फैगोन? बे गं 85नि गेजेराव 90% नाथाय बर' बिजोंनि फरायसालि, बिनि उनाव माखासे असमिया बिजोंनि फरायसालिफोराबो दङ। नाथाय खोथाया जादों एफा बुरजा फरायसालि जुदि थैलांनांगौब्ला, बन्द जानांगौब्ला बेबायदि बेलायाव जोंनि समाजाव मा जागोन? जोंनि सोलोंथाइ लाफुंनाया मा जागोन? मानो बेबायदि बन्द खालामनो थाखाय सोरखारा राहा लादों? बिनि जाहोना मा? सोरखाराना बेखौ फाव फान्दायदों। फाव फान्दायनाय जों बुंनो हाया। मानो होनोबा गोबां खायसे स्कुल दङ बा खायसे फरायसालिफोर दङ जाय फरायसालिफोराव फरायसा फरायसुलिनि अनजिमा जोबोर खम आरो बे जोबोर खमखौ फोथांनो लाखिनांगौआ सोरखारनि थाखायबो गनायथावना नङा बा गोदान सोलोंथाइ जि खान्थिफोर दङ बे खान्थिनि बायदि बेयो जाथावना नङा। बेखायनो जानो हागौ सोलोंथाइ बिफाना बेखौ थाबैनो देग्लाय बोसोरनिफ्रायनो गं 85 गुदि फरायसालिफोरखौ चिरां जिल्लायाव बन्द खालामनाय राहा लादों। दा बे राहा लानायखौ माबोरै होबथानो हायो बेसो साननांगौ बाथ्रा। जोंनि समाजारि आफाद बा जोंनि माहारियारि आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै बेनि फोथांनायनि राहाखौ लानांगोन बा बेखौ फोथांनो हानायनि बेबस्थाखौ खालामहोनो हानांगोन। सोरखारखौ बेखौ होबथानो हानांगोन। बेराफारसे मानो थैनो गोनां जादों बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा। साननो गोनां बाथ्राया बेनोदि दिनै जोंनि गुदि फरायसालिफ्राव बा प्रभिन्सियेलाइज जानाय गुदि फरायसालिफ्राव मानो बर' फरायसा फरायसुलि अनजिमायानो खम जादों? ना बर' सुबुं अनजिमायानो खम जालांगासिनो दङ? ना बर' गथ'फ्रा जोनोम जानायानो खम जादों? जोनोमाथ' जागासिनो दङ, नाथाय फरायसानि अनजिमा खम जानायनि जाहोना जादों जोंनि बिमा बिफाफ्रा बर' गुदि फरायसालिफ्राव जायफोराव प्रभिन्सियेलाइज जानाय सोरखारि स्कुलफोर दङ बेफोरबायदि फरायसालिफ्राव गावसोरनि गथ'फोरखौ, गावसोरनि फिसाफोरखौ मुं थिसननाया बा एडमिसन होनाया खम जाबोगासिनो दङ। बे जादों गुबै जाहोन। बर' बिजों थैलांनायनि गुबै जाहोना बेनो जे जोंनि बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोङाब्लासिनो गुबुन इंराजि बिजों बा बर' बिजोंनिनो गावखोन्दोआरि बा प्राइभेट स्कुलफ्राव हरनायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो जों बुंनो हायो बेफोरबायदि जायोबाय थायोब्ला इयुननि समाव 85ल' नङा, बिनि बांसिन फरायसालिफोरानो थैलांबावगोन। जों बुंनो थाङोबा मोनसे समाव बेबायदि अबस्था फैयोब्ला, बेबायदि थासारि जुदि फैयोब्ला चिरां जिल्लाल' नङा दुलाराय आसामावनो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थैलांजोबनानै गैया जालांगोन। फरायसालि थायोब्लासो फरायसानि अनजिमाया थागोन। फरायसा अनजिमा थायोब्लासो मोनसे राव थुनलाइखौ जों सोरजिनो हानाय जागोन। बर' फरायसालियानो गैयाब्ला राव थुनलाइया बोरै सोरजिबावजागोन? बा बर' फरायसालियानो गैयाब्ला
मा होननानै दुगाना लाबावगोन जों। दा बेबायदि बर' फरायसालि थायोब्लासो थिसनथाइनि राहायाबो फैयो। बेहाय साख्रि मावनानै फोरोंगिरि मावनानै हाबा मावनो हायो। मोनसे अजदा बेनो जे सोरखारि फरायसालिफ्राव फरायसुलिफोरनि अनजिमा जायैनि जे अजद दङ बे बेराफारसे मोनसे रोखोमै बुंबावनो नागिरो जे फोरोंगिरिफोरनि आंखाल आरो फोरोंगिरिफोरनि गुन गैयै सोलोंथाइ। नाथाय थांनाय 2011-12नि उनाव आसामाव मोनसे टेट आनजादनि जोहै गोबां फोरोंगिरिखौ लाबाय। गोबां फोरोंगिरि लानायाव बिथांमोना गुन गोनां फोरोंगिरिफोरखौनो लादों। बेहाय जाम्बा जान्था बा गल' गथा बेबायदि फोरोंगिरिखौ लायाखै। मानो होनबा बिथांमोना मोनसे टेट आनजादनि जोहैसो मोजां गुन लानानै फैनानैसो बिथांमोना फोरोंगिरि जाफैदों। बिनि सिगांनि जायफोर एपइन्टमेन्ट दं खायसेया बेहाय बै समाव जानांगौ गल' गथा माबा माबि जाय जादों बेखौ जों बुंनो थांला। बे जालांनाय बाथ्रा जों बेखौ सोंखारिनाय बाथ्राबो नङा आरो बुंनांगौबो बाथ्रा नङा। खायसेयासो बुंदों खायसेया। दा खोथाया जादों सोरखारा सासे गुदि फरायसालिखौ सेन्सास फैयोबाबो बेखौनो दैथायहरो। माबा मोनसे सोरखारि माबा मोनसे साननांगौब्लाबो बेखौनो दैथायहरो। बावैसो सिगां NRC-आवबो गोबां फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जादोंमोन। दा बेफोरबायदि जाहोनावबो फरायसालिफोराव फोरोंगिरिनि जि थानांगौ सम बेयो एसे खम जालाङो। जाहोनाव बोसोरसेनि जे एकाडेमिक केलेन्डार दङ बेखौ सुफुंनायाव बा बेखौ फोरोंजोबनांगौ मालाबा हायाबो जानो हागौ। दा बेफारसे जों बेखौ नायोब्ला सोरखाराबो बेबायदि राहा लादों आरो। बेखायनो अब्लाबो जोंनि गथ'खौ जोङो मोजाङै फोरोंनानै फरायसालियाव बर' बिजोंनि सोरखारि फरायसालियाव दैथायहरोब्ला जोंनि फरायसालिया जे थांगोन बेखौ जों बुंनो हायो। बिमा बिफाया जेब्लाबो सांग्रां जानांगोन, समाजा जेब्लाबो सांग्रां जानांगोन, जोंनि हारिया जेब्लाबो सांग्रां जानांगोन। सांग्रां जायोब्लासो जों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो हागोन। मोनसे खोथा अजद दंबावो। गोबां सुबुङानो बुङो, रायजो राजाफ्रानो बुङो जे गोबां दैदेनगिरिफ्रानो, गोबां गोरों गोराफ्रानो, गोबां साख्रियाला गिदिर गिदिर साख्रि मावनायफ्रा बिथांमोना आनखि आजिखालि गावनि फिसाखौनो सासे फोरोंगिरिया, बर' फोरोंगिरिया गावनि फिसाखौनो गावनि फोरोंनाय फरायसालियाव बा बर' बिजोंनि सोरखारि फरायसालियाव हरा होननानै अजद दङ। नोंगौ बियो खायसेनि बाथ्रायाव जाथावना दङ। नोंगौ गोबां जोंनि दैदेनगिरि, गोबां जोंनि साख्रियावला गोरों गोरा, गोबां जोंनि फोरोंगिरिफ्रानो गाव गावनि गथ' गथायखौ, गाव गावनि फिसाफोरखौ बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफ्राव मुं थिसननानै होआ। बेबो मोनसे जाहोन। बेखायनो जाहोना सोरबा सासेनि थाखायल' जानो हाया। बेयो गोबां बिथिंखौ नायनानै बर' फरायसालियाव फोरोंगिरि अभाब, फरायसानि अभाब बेफोरनि थाखायनो थैलांनायनो हमनाया। बेखायनो बुंनो हायो चिरां जिल्लायाव जि थासारि जागासिनो दं, जानो हमदों, बेखौ थाबैनो हमथानायनि राहाखौ जोङो रायजो राजाफ्रा लानो हायो। माहारियारि आफादफोरा लानांगौ, थाबै बिनि बेबस्थाखौ लानांगौ, राहाखौ लानांगौ। नङाब्ला थाबैनो चिरां जिल्लाल' नङा, बड'लेण्डनि गोबां जायगायावनो फरायसालिनि अनजिमाया खम जालांगोन, बन्द जालांगोन। माने बर' बिजोंनि फरायसालिनि अनजिमाया खम जागोन बा थैलांगोन जों बुंनो हायो। गोबां दैदेनगिरिनि खोथाखौ जों बुंबाय, नाथाय बिथांमोनाबो मा राहा? खायसेया टाउन सोहोराव थायो जेराव बर' बिजोंनि फरायसालियानो गैया, सोरखारि फरायसालि गैया। बेखायनो बिथांमोना खायसेया मा जायो, इंराजि बिजोंनि प्राइभेट स्कुलफ्राव हरनो गोनां जायो। खायसेया नाथाय हाथारबाबो थाबाबो होआ, बेबायदिबो दङ। बेखायनो साननो गोनां बाथ्राया बिसोरो जोंनि बर' बिजोङा मोनसे डेन्जार जनाव फैगासिनो दङ आरो बे डेन्जार जनखौ हमथानो थाखाय बिटिआर हमथाना हानांगोन। बिटिआर सुक्तिनि उनाव दा गोदान सोरखार जाय फैगोन इलेक्सननि उनाव बिथांमोना बर' बिजोंनि सायाव नोजोर होथारनांगोन, गोख्रों राहा लानांगोन। फरायसालिफोरखौ साबगा हामगा खालामनो फोरोंगिरि थिसननायनिबो राहा लानांगोन। जायफोर टेट मोनदों आरो गोदान फोरोंगिरि थिसननो थाखाय जर'खा बिटिआरनि टेटबो खुंनो हानाय राहा लानांगोन। अब्लासो जोङो फोरोंगिरिनि आंखालखौ सुफुंनो हागोन, फरायसाफोरखौ थुलुंगा होनांगोन आरो बे बेलायाव बयबो जों नाजालायदों। अब्लासो बर' बिजोङा थांना थागोन। नङाब्ला जोंनि बर' बिजों फरायसालिया, सोरखारि बिजोंनि बर' बिजोंनि फरायसालिया मा जालांगोन? थैलांगोन। जोंनि जि थामोनथा दङ, जों जे बुंबाय थायो जोंनो थांना थानो थाखाय जोंनो सोलोंथाइ नांगौ। बे सोलोंथाइ मोनफुङा जुदि बर' बिजोङाव मोनाबा बर' राव थुनलाइया थांना थांगोना गोब्राब। बर' बिजोंनि फरायसायानो ओंखाराब्ला बर' बिजोंनि लेखाखौ सोर बायगोन? बा बर' बिजाबखौ सोर नायगोन, सोर फरायगोन? इंराजि बिजोंनि फरायनाय सासे फरायसायाथ' बा सासे इंराजि बिजोंनि फोरोंगिरियाथ' बर' बिजाबखौ बायनाय नङा। बिदिबा राव थुनलाइ सरसा खालामनाया मा जागोन? बेखायनो जोङो नोजोर होनांगौ बर'
राव थुनलाइखौ फोथांनोबा बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफ्राबो थांथारनांगोन। बेखौ जों फोथांनाय राहा लानांगोन। बेखिनिखौ जों सावरायो। ओंखायनो गावजों गाव अजद होलायनो नाङा बा गावजों गाव अजद होनायाबो मोजां नङा। बेखौ मा राहाजों दिहुननो हायो बेसो मोजां। बेखायनो गावबा गावनि गथ'फोरखौ हानायमानि जायफ्रा हाथारा, जायफोराव खाथियाव बर' बिजोंनि फरायसालि गैया, बिथांमोनाथ' राहा गैया। खायसे जायगायाव बेबायदि जायो, बिथांमोना हराबाबो जाबाय। नाथाय जायफोरा खाथियावनो मोनो फरायसालिखौ, जायफोरा सुबिदा दङ, फोरोंगिरि अनजिमा मोजां, बेबायदियाव बर' बिजोङाव गाव गावनि गथ'फोरखौ हरनांगौ, थुलुंगा होनांगौ। बेखिनिखौनो सावरायनानै दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।